खोब मोनसे गोजोनथाव आरो मोनसे जोङो नुदों मोनसे जोंनि जे जेनेरेशना बेवहाय गोबां माने मोसाखावरि बिथांमोन लोगोसे गुबुन गुबुन सिफुं सुनाय खाम दामनाय सेरजा हुनाय बा गुबुन गुबुन बिथिंजों जायफोर बिथांमोना सोलोंनो गोसो जानानै दंमोन बिथांमोना बेवहाय सोलोंफैदों मोसानाय बिथिङाव दावस्रि देलाय बागुरुम्बा बा गुबुन गुबुन बेवहाय मोसानाय बेवहाय आग्रह जानानै गावनो गोसो जानानै बे हारिमु मावदेयाव बाहागो लाफैनायखौ जों नुनो मोनदों। दिनै दुलाराय बर' फरायसा आफादनि जे नाजानायाव बड'फा मिशन फर सास्टेनेबल चेन्ज बेखौ बिथा खालायनानै जे बड'फानि सान्थौ आरो सानस्रिजों लोगोसे जोंनि बर' हारिखौ गोजौ फारसे लांनांगौनि थाखाय जे जोंनि जे कालचार आइडेन्टिटि जोंनि फारफ्रोमबो बिथिंखौ जोंनि जेनेरेशननो होलांनांगौनि थाखाय आरो जोंनि जे कालचार बेखौ गोजौ फारसे लानानै थांनांगौनि थाखाय मोनफ्रोमबो बिथिङाव दुलाराय बर' फरायसा आफादा हाबा मावबोदों खामानि मावबोदों। नैबे कालचार वर्कशप बे हारिमु मावबादायाबो मोनसे बेनिनो दिनै बेवहाय जोङो जोंनि जे वार्कशपनि गेजेरजों बे ओनसोलाव सोलोंनो गोसो जानाय बा मोसानो गोसो जानाय बा गुबुन गुबुन जोंनि दोरोङारि बिथिंनि जे दामजु बिथिं बेखौ सोलोंनो गोसो जानाय बिथांमोना बेवहाय मोनसे स्कप मोनदों आरो बे स्कपनि गेजेरजोंनो जोंनि गेजेराव मोनसे रोंगौसार सासे जोङो सिफुं सुनो गोरों खाम दामनो गोरों जों बेखौ दिहुननांगोन आरो बेनो दुलाराय बर' फरायसा आफादनि मिशनाबो बेनो जोंनि जेनेरेशननो जोंनि जे कालचार जोंनि जे दोरोङारि मोसानाय बा गुबुन गुबुन बिथिंजों दामजु दामनाय बेखौ जोङो होलांबाय थानाय। दा दिनैनि थारिखआव जों नुबाय दाख्लैबावै जे GI मोनसे जोंनि जे माखासे बर'नि जे जोंनि ट्रेडिसनेलि दामजु खाम सिफुं सेरजा जथा गंगोना लोगोसे जोंनि गाननाय जोमनाय दख'ना जोमग्रा गामसा आरो इरि लोगोसे जोंनि जानाय माने खारदै आरो जोंनि माने दुन्दिया लोगोसे बे बिथिंफोरखौ दिनै गभर्नमेन्ट अफ इन्डियाया बर'फोरनि बे आंगोनि जे जानाय बा गानग्रा जोमग्रा बा बर'फोरनि बियो मोनसे दामजु होननानै दिनै दुनियानो बयनोबो दिनै सिनायथि होबाय आरो लोगोसे बेखौ रेजिस्टार खालायनानै दोनबाय। बे जोंनि मोनसे देरहासारनाय। दा बेखौ लानानै जोङो जेनेरेशननो जोंहा फोरमायनांगौ गोबां दङ आरो जेनेरेशनखौ जोंहा फोरोंनांगौ गोबां दङ। दा बे हिसाबै दिनै जों नुदों बेवहाय गोबां माने बे ओनसोलनि सोलोंसाफ्रा दिनै फैनानै बाहागो लानानै जोङो गोजोननाय मोनसे फोरमायफैदों आरो बिथांमोना जेने जिउआवहाय सासे प्रफेसनेल डान्सार बे जाहैनो हागोन बा गुबुन गुबुन बिथिंजों सिंगार जाहैनो हागोन जोंहा फोथायनाय दं। दिनै नरेन्द्र मदि मानाव गेदेर बिथां जे भारतनि प्राइम मिनिस्टार बिथाङा मोनसे बाथ्रा बुंबाय थादों दिनै स्किलखौ दिनै गोसो होनानै आदबखौ गोसो होनानै दिनै खामानि मावदों। साफ्रोमबो सुबुंनो दिनै साख्रि होनांगौआ बे जयगथा नङा। मानो होनबा दिनै गुबुन गुबुन बिथिंजों बयहाबो मोनसे माने आदब दङ। बे आदबखौ लानानै दिनै गाव गावबागाव थांनानै थायो। दा दिनैनि थारिखआव दिनैनि जे नरेन्द्र मदि दैदेननाया दिनै स्किल बेस खालामनो थाखाय इन्डियाखौ दिनै नाजादों। दिनै फ्राय बावहाय जाय मानसिया दिनै मोसानो गोरों बे बिथांखौ दिनैहाय जायगा मोनगोन मोसानायनि बिथिङाव। जाय मानसिया दिनै गेलेनो गोरों बे बिथिङाव गेलेनायाव बिथांमोना जायगा मोनगोन। जाय माने दिनै लेखा गोरों बिथांमोना दिनै साख्रि बाख्रियाव दिनै जाय गोसो होदों बिथांमोना जायगा मोनगोन। दा दिनैनि थारिखआव जोंबो बेखौनो लुगैनानै जोंनि इयुन जेनेरेशनखौ साफ्रोमखौबो सुबुं सम्पद बानायनांगौनि थाखाय हिउमेन रिसर्स बानायनांगौनि थाखाय जोङो दुलाराय बर' फरायसा आफादजों लोगोसे जोंनि दुलाराय हारिमु आफाद लोगोसे जोंनि माखासे माहारियारि आफादफ्रा अर्गेनाइज खालायनायनि गेजेरजों दिनै बे वार्कशपआ सोलिदों आरो जेनेरेशनखौ जोङो मोनसे ब्राइट मोनसे गोजोन हिउमेन रिसर्स बानायनायाव दुलाराय बर' फरायसा आफादा दङ जेब्लायबो आरो हेफाजाब होबाय थागोन। खुलुमबाय। गिबियावनो रंजालि बैसागु फैगौ बेनि बयनिसिमबो रायजो राजाफोरनिसिम आङो गोजोन गाहाम हामलायनायखौ आं बे समाव बावहरदों बनरग दख'र दुलाराय बर' फरायसा आफादनि जानानै। बड'फा गोजोरथियारि सोलायनाय मावथांखि बेखौ लानानै जोंनि जेनाखि हारिमु मावबादा बनरग दख'र दुलाराय बर' फरायसा आफादा जोङो गसखाथा दालाय आफादनि सिङाव जोङो बेखौ बानजायदों। थांनाय 29 मार्चनिफ्राय लानानै 7 दिनै एप्रिल बेसिम जोङो गासै 9 दिननि जोङो हाबाफारि बानजायदों। दा बावहाय गोबांथार जोङो फिथाइ थायदों होननानै जों साननानै लानो हायो बुंनो हायो। दिनै 4थि खेब जोंनि जेनाखि हारिमु मावबादा बेवहाय खमावबो दिनै फोजोबनाय हाबाफारिसिमाव
जोंनियाव 80सोनि गोबां जोंनि गोदान लाइमोनफ्रा बावहाय बाहागो लादोंमोन। जोङो बे हाबाफारिखौ लोरगि थियेटार ग्रुप आरो बनरग दख'रा दुलाराय बर' हारिमु आफाद आरो बनरग दख'र एबसु जों जथायै जोङो बे हाबाफारिखौ बानजायदों। दा बेवहाय जोंहा गोबां गोजोननाय दङ जे जोंनि लाइमोनफ्रा जोबजासिम जे जोंनि मावबादायाव मदद खालामफैबाय, मोसाफैबाय, सोलोंफैबाय आरो रोंबाय। दिनै जों बिथांमोननि मोसानायखौबो नुबाय। फैबाय थानाय समाव इयुन समाव बिथांमोनहा साफा साफा मोजां मोसागिरि जाहैगोन, जों बेखौ साननानै लानो हायो। दा बेवहाय लोरगि थियेटार ग्रुपआवबो बिथांमोना थाङै थाङै बाहागो लाहैबाय थायो, मोसाहैबाय थायो। बिथांमोना गोबां गोजान गोजान जायगाफ्राव थांबाय। जोंहा दख'र आफादाव हारिमु आफाद गैयामोन। दा बिथांमोनखौ जोङो दाखालिहायो जोङो दानानै लाफुंनो हाबाय आरो बिथांमोनहा जागायबाय खामानि मावनो। जोङो साननानै लादों बेखौनो, बनरगाव दख'रायाबो हारिमु आफादाव खुनु जाहाथे उन जानानै थाया। गेलेमु बिथिङै बनरगाव दख'राया गोबां नाम दङ। बिनद दाब्ला बिनद बिथांनिफ्राय लानानै अपुर्ना नार्जारि आरो हारिमु बिथिङावबो मानगोनां आगुनि जेनाखि खोमसिनि लामा दिहुननाय कामाख्या बिथां सार बिथांमोनहा गसकाटानिफ्राय बे फिल्मखौ बानायदोंमोन बै समावनो। दा बे हिसाबै जोङो दख'र आफादा जों उन जानानै थालांबाय गोबांनो जोंनि हारिमु आफाद गैयैनि थाखाय। दिनै जोङो बिथांमोननो जोङो गोदान मोनसे जायगा होनानै जोङो बिथांमोनखौ लानानै बोरै जों सिगांलांनो हायो। जोंनि दुलाराय मुलुगाव जोङो दख'र आफादखौ जोङो दख'र आफादनि गासै जोंनि मोसागिरि बिथांमोनखौ जों बोरैहाय जोङो गोजौ फारसे दैथायहरनो हायो, दैदेननो हायो, लांनो हायो, खालामनो हायो। जों बेनि फारसे जों हाबा मावगोन, खामानि मावगोन। जोङो ब्रैथि खेब जोंनि जेनाखि मावबादा बानजायनाय, जों बेवहाय खमावबो जोङो 50 सासो मोनसे बोसोराव जुदि जोङो दिहुननो हादोंब्ला, जोङो दिनै हिसाब खालामनानै नायोबा जोङो 200सा जोङो मोसाग्रा बिथांमोनखौ जोङो मोजाङैनो जोङो दिहुननो हाबाय होननानै जोङो गोग्गानानै लानो हायो। आरो बेहाय मोजाङैनो फिथाइ थायदों होननानै जों साननानै लानो हायो। बड'फा गोजोरथियारि सोलायनाय मावथांखिनि गेजेरजों जाय लाइमोनफ्रा मोसानायनि सोलोंनायनि जेनाखि सुबिदा आरो लामा मोनाखैमोन, बिथांमोनहा बेवहाय फैनानै जोंनि बानजायनायाव, जोंनि नांजाबफा आफादफोरनि बानजायनायाव बिथांमोना फैनानै मोसानाय सोलोंनो हाबाय। जोंनि हारिनि जेनाखि सिनायथि बागुरुम्बा, बेखौ जोङो मोजाङै जोङो फोरोंनो हाबाय। फैबाय थानाय समावहायो जोंनि लाइमोनफोरखौ जोङो बेखिनिखौनो मिजिंथियो दे साफा साफा बिथांमोनहा मोजां मोसागिरि जाहैथों। बेखिनिखौ आङो मिजिंथियो। आं गोबांथार बाथ्रा बुंनो सानाखै। फैबाय थानाय बैसागु समावबो बिथांमोनहा गोबां बेबायदिनो जोङो बाहागो लाहोगोन बिथांमोनखौ। जोंहा लांदां बैसागु खुंनायनि मोनसे हाबाफारि खालामनो नागिरदों। दा बेवहाय बिथांमोनहा बाहागो लागोन। आं एसेखिनि बाथ्राखौनो बुंबाय, गोबांथार बाथ्रा बुंला बयनिसिमबो। जोङो खालि मोसानाय आयदाखौल' जोङो लानाय जादों। मोसानायाव जोङो गुसुं समखाय जोङो मोननैल' मोसानाय जोङो आयदाखौ जोङो बावहाय खालामनो हादों। मोसाग्लांनाय आरो मोनसेया बागुरुम्बा, बे मोननै आयदाखौल' जोङो खालामनो हादों। मानोना बे 9 दिननि हाबाफारिया थोजासे नङा आरो बिथांमोनखौ लानानै जोङो उननि समाव जोङो सम सम तालिम खालामबाय थागोन। जिहेथु जोंहा दायो दख'र हारिमु आफाद जाबाय, बिथांमोनखौ लानानै दैदेनगोन, खालामगोन आरो जेब्लायबो बिथांमोनखौ जोङो बोजबनानै खामानि मावगोन, सिगां फारसे आवगायलांगोन। दख'र आफादाबो जोङो सम लानानै, बोथोर लानानै जोङो जोंनि जेनाखि सोलोंसा बिथांमोनखौ गोदान गोदान जोङो दिहुनगोन आरो गोजामफोरखौबो जोङो नांगौ रोखोमनि जोङो जेसेबां हायो जेरै हायो जोङो मदद आरो हेफाजाब होनो थाखाय सिगांगोन। बेखिनि बाथ्राखौ आं नोंथांमोननिसिम फोरमायबाय। एसेखिनिखौनो बुंनानै आं फोजोबबाय। गोजोनथाव खौरां। बाजाज बाइक लानो गोसो गुदुं सुबुंफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां। क'क्राझार सहराव थानाय दख'र अट' एजेन्सिया 27 मार्चनिफ्राय 30 एप्रिलसिम बिहु एन्ड ईद धामाका अफार आरो एक्सचेन्ज मेलानि गोबां खाबुफोर होगासिनो दं। दख'र अट' एजेन्सिनिफ्राय बायगिरि बिथांमोना 7,999 राङावनो लवेस्ट डाउन पेमेन्ट होनानै बाजाज बाइक लानो हागोन। दख'र अट' एजेन्सि श'रुमजों लोगोसे कारिगाव फेस्टिभ आउटलेट आरो दतमा फेस्टिभ आउटलेट आरो भटगाव फेस्टिभ आउटलेट ब्रान्च श'रुमाव होबाय थानाय बिहु एन्ड ईद धामाका अफार आरो एक्सचेन्ज मेलायाव फैनानै नोंथांनि लुबैनाय बाजाजनि बाइकखौ लांफैनो हागोन। बाजाजनि बाइक सालायनो मोजां मोनग्रा रायजो राजाफोरनि थाखाय दख'र अट' एजेन्सि श'रुमा बेनि अनगायैबो गोबां मोजां अफार लाबोदों। बेफोर अफारफ्रानो जाबाय जेरै हेलमेट फ्रि, 2 लिटार पेट्रल फ्रि आरो गासैबो मडेलनि एक्सचेन्ज खाबुआ एभेलेबेल जागोन।
आरोबाव गुबुन मोनसे मोजां खाबुआ जादों 500 रां होग्रोनानै गोसोबादि बाइकखौ नोंथाङा आवगायना दोननो हागोन। गोबां बाथ्रा मिथिबावनो थाखाय 600039878822018193 जानबुं नाम्बारनि गेजेरजों खौरां लाहरनो हागोन।